दिनै 30 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन दिनैनि सानखौ ससियेल मिडिया डे महरै फालिनाय जायो गिबियाव टेलिफन फैक्स मेसिन आरो बेनि उनाव ससियेल मिडिया बेफोरखौ सोरजिनायनि उननिफ्रायनो सुबुंफ्रा गावजों गाव गोरलैयैनो सोमोन्दो लानो हादों नाथाय सिगांनि समाव बेबादि गोरलैयैनो सोमोन्दो लाखिनो हायामोन ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जायखिजाया समावनो गावनि लोगो आरो नखरनि सुबुंफोरजों फोनांजाबनो हायो लोगोसे फालांगियारिफोरनि थाखायबो गोरलैयैनो मुलाम्फानि राहा जादों थांनाय माखासे बोसोरफ्राव समाजाव बेनि गोहोमनि थाखाय ससियेल मिडिया डेनि जोनोमा 30 जुनाव जादोंमोन बे समनिफ्रायनो बोसोरफ्रोमबो 30 जुनाव मुलुगाव ससियेल मिडिया डेखौ फालिनाय जायो